आङो बेखौनो खावलायनो नागिरदों जे दा जोङो मोनफ्रोमबो गामियाव जोङो सेंग्रेबेल लामा खोना होनाय जादों। प्रमद बर' सारनि दैदेननाय आरो प्रमद बर' सारनि बिथोन बादि जोङो सारा समस्तिनि लामा गाज्रिफोरखौ दिनै चिफ सारा जोंखौ मावना होनो थिनदों। दा जों ब्लक प्राइमारि VCDC चेयारमेन समस्तिनि जत्थ' दैदेनगिरि जों गासिबो माने ओंखारजोबनानै मोनफ्रोमबो VCDCखौ जोङो एखेबारे माने गारगासिनो दङ। प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै जोङो ओरैबायदि माने MCLA EM MLA गैयाब्लाबो बे समस्तिया मावरिया समस्ति अब्लाबो जोङो एखेबारे माने EM मोननाय समस्तिनिफ्राय जोङो साबसिन जोंनि फिल्ड जानानै दं। आरो बबेबा EMनि समस्तिया मोजां नङा जानो हागौ, खिन्थु जोंनाव EM MCLA गैयाब्लाबो जोंनाव बिराद डेभेलप जादों। खारन मानो होनबा पेनाल्टि डिपार्टमेन्टजों 70टा लामा दतमा समस्तियाव गबिन्द सारनि दैदेननाय बिथांनि फान्डनिफ्राय आंनो निजिस' बेजों थाफानानै दतमा समस्तिखौ 70टा सेंग्रेबेल लामा मावदों। आरो प्रत्येक समस्तियावनो टयलेट लुदों, जोङो खालबाहार मावदों। दतमा ब्लक 17 बोसोराव BPF सरकारा दतमा ब्लकआव माने बिल्डिं लुनो हायाखैमोन। जोङो दिनै साराय बोसोराव जोङो बिल्डिं लुबाय। सिगां समाव इन्जिनियारफ्रा बुङोमोन जोंनि दतमा ब्लक डेभेलपमेन्ट ब्लकआ अखा सेरजोबो होननानै इन्जिनियारा आंखौ खावलायनायलाय एखे उदालगुरिनि बे जानो गोनां जे नैबे ब्लक अफिस 1.5 कौटिनि गबिन्द सारनि समस्तियाव जानो गोनांखौ आङो दतमा समस्तियाव गबिन्द सारजों रायलायनानै डेभेलपमेन्ट ब्लक लुना फैदों। दा बिराद मोजां जोंहा माने इन्जिनियारफ्रा गोसो खुसि जादों, बाख्नायदों। दा बिदिनो प्रमद बर' सारनि दैदेननायाव बहुद जिनिस जोंनाव अनुस्थान जाफैदों। आरो जोंहा रुपनाथ फिल्डआव 5 कौटिनि माबा मा होनो अडिट'रियाम जाबाय। आरो सिनेमा हल सेरफांगुरि बाजाराव बेखौबो चिफ सार हरदों। आथियाबारि थिनालियाव कमिउनिटि हल हरदों 1 कौटिनि। मथा मथि जोंनि दतमा समस्तियाव बहुद डेभेलप। 17 बोसोराव बिथांमोनहा बेबादि खामानि मावनो हायाखैमोन। जोङो साराय बोसोराव जेबादि डेभेलप मावनो हादों बेखौ आं बुंनानै लाबा जानाय नङा, रायजो राजाफ्रा बयबो मिथिगौ। दा ओंखायनो जोंहा दतमा समस्तियाव जेबो साननांगौ जेबो गैया। एखेबारे जोंनि देरहानाया खाथां। MLA गैयामालाय मा जानो, MCLA गैयामालाय मा जानो, खिन्थु जोङो गैयाबाबो जोङो जथेस्थ' मावदों। 17 बोसोराव बिथांमोना मावनो हायाखै जों मावनाय बादि। आरो दानि जे MCLA प्रकाश 5 बोसोर बारलांबाय, बिथाङा बोसोराव 50 लाख जोंनि BTRनिफ्राय फान्ड मोनो। ओरै रामफल बिल हाइरडनि साहा रामफल आनसलिकआव बिथांनि प्रकाशनि बे 50 लाख स्किमा थरसेबो सेंग्रेबेल बाला अन्थाइ गोलैयाखै, सिगाङावबो गोलैखायाखै। बिथाङा MCLA जानानै जे फान्ड मोनो, बिथाङा बेखौ इलेक्सन गेलेनोसो गावनो मावजोबदों। दा रायजो राजाफ्रा बेखौ बुजियै बाखि गैला। नै आदिबासि बिथांमोननि नैबे बेथलानि रायजोफ्रा बुंदों जोंनाव माने प्रकाशआ जोंनि भटजोंनो देरहालांबाय, MCLA जाबाय, जोंनाव नायफैयाखै, गाफैयाखै, जोंनो जेबो सहाय होआखै। दा बिथांमोनहाबो बे खोथाखौ बुंदों, बेथ' नंखागौ। खारन बिथाङा जेबो मावाखै। दिनैनि थारिखआव बिथाङा जे अबस्था जोंनि ओरै बे खावसि एरिया आथियाबारि एरियायाव मथा मथि गामि दरसेयाव माने बबेबा गामियाव लांदां जाबाय, बबेबा गामियाव न'खरसे न'खरनै BPF दंबावो। दा BPFनि वार्कारफ्रानो BJPआव थांदों, प्लास जाहैदों। खिन्थु जोंनि UPPL दोलोनि जे वार्कार, जे भटार्स, बिथांमोनहा जेरावबो दोरोदाखै। दा जों फैदेरगासिनो दं। बे प्रमद बर' सारनि मावनायखौ मोजां मोननानै ओरैबायदि माने लोब लोब सेरफांगुरियाव थां, प्रमद बर'नि दोहौ, हाब्रुबारि VCDCआव थां, बावबो प्रमद बर'नि दोहौ, दतमायाव थां, दतमायावबो प्रमद बर' सारनि दोहौ। दिनैनि थारिखआव प्रमद बर' सारखौ सोमावनो हानाय खुनु राजनितिक हान्जा गैया। आं बेखिनिखौ बुंबाय।